Biar thêm lấy đấy, chứ bơ. Tụi nó lại. Goजों हालोदखौ नायदो आं नै बे जों गायनाया जाब्बाय जेबो जायाखै माथो माखौ लायो बरियाथार फ्रेसफोरा So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नै दिनैहाय आंनि हुलियाव थांदों आरोना खानायखौ आं हेबदों माबा खालामनो थाखाय कार्लि बानायनो थाखाय आरोना ओमफ्राय जों बेलासियाव माबायाव थांनो नागिरदों बेरायहैनो थिनालियाव ओमफ्राय दायोहाय आङो नोंसिनो माने फुल गायगासिनो नालाय आङो दिनैहाय माने एग्जाम जागासिनोमोन फुलफोरा बिराद गोसो होथ'वाखैमोन आरो आङो ओमफ्राय बेयावनो दसेयावनो सेस हाग्रा दुजोब्बाय आरोना ओमफ्राय बेनिखायनो दिनैहाय फुंनिफ्रायनो एसे गायगासिनो दं आङो ओमफ्राय दायो माखासे गायखांबाय ओमफ्राय दायो नोंसोरनो खिथानो होननानै भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो भिडिअ बानायाबो ओरैनो गोबावसै दायो थाइजौ जादोंमोन आङो हाथायाव थाथारनानै दंगासिनो ओमफ्राय दायो नै आं नोंसिनाव माबा खिथाग्रोनोसै सिगाङावनो बेखौहाय आं गोजौआव गायदोंमोन आरोना ओमफ्राय बेयो बिबारावनो गोजौआवनो आरोना बिबारावनो खिलिजोबखाबाय नै ओमफ्राय आं बेखौ गायनो होननानै लाबोबाय ओमफ्राय नै गायखांजोब्बाय आङो सब हैनाय ओमफ्राय ओरैजायबो गायदों नै ओमफ्राय दायोहाय बेखौ आङो मोननै माबा थाबा मोननैल' गासै थाब मोननैयाव बरायसिगोन आरोना दायो बेखौहाय बेयाव लगायसिगोन ओमफ्राय बेखौहाय बेयाव लगायसिगोन आरोना सेस नायजालानो जा मोजां जाबाय बेबो ओमफ्राय नै सेस गायखांबाय दायो ओमफ्राय नै बुरैया थखन लानानै आखाया नै होनबाबो दंहैयो नै जिरायगासिनो दं थैथों तो दायोहाय केमेरा हमनो थाखाय रावबो गैया आरोना न'आवहाय माने आइ दङ ओमफ्राय बेखौलाय बोरैथो गोजौआव गाखोनो हाया बियो आरो ओमफ्राय ओंखायनो आङो माने स्किप खालाम भिडिअ खालामगासिनो आरो ओमफ्राय दायोहाय गोजौआव फैलायबाय आङो गोजौनि सब दिनै साफा खालामगोन अखा हादोंमोन आरो दहायो ओमफ्राय नै मोनफैबाय आङो गोजौनि हालोदखौ नायदो आं नै बे जों गायनाया जाब्बाय जेबो जायाखै ओमफ्राय नै बानलुआ एकदम सब रेडि जानो थाखाय ओमफ्राय नै मैथाया आं गायदोंमोन आरोना जालाबायनो होननानै न'आव जेसेबां हायो थोजासे होनो होननानै ओमफ्राय लाइखौ दिनै खानोसै ओमफ्रायो बेखौ फुनानै गारहरसै ओमफ्राय नै माबायाहाय थांबाय आरोना ड्रेगन बिफाङा बेखौ साफा खालामगोन ओमफ्राय फुला एकदम नै थाब बिहर बावनांसिगोन आरो बेबो थांफिनबाय थैबायमोन बेथ' थैबाय बेखौ फुगोन सब बेखौ एक्सट्रा दोनबाय आं जाजायो नालाय बुस्थुआ ओमफ्राय नै अलमस्ट बेखौ क्लिन खालामबाय मैथाखौबो ओमफ्राय नैबे बानलु खानो थिनजादों आंजों गस्ला गैयानो गस्लाखौनो गाननानै थाया बिदिल' गाननानै थायो गस्ला गाननो थिनबाबो गस्ला गैयानो ओमफ्राय बेनिखौ दहाय बोख्लानानै गायहैबाय आङो एसे ओमफ्राय नै थैबायसो बेखौ आङो रोदोमनो थाखायबो दंफैदोंमोन आरोना ओमफ्राय बैयावहाय दहाय निजा बिबार सायावनो खिलिनानै थानाय दंमोन बेयो नै बेवहाय सिरिनानै माखासेफोरा माबाबाय ओमफ्राय बेवहायनो नै बिदियावहायनो रज'जोबदोंमोन आरोना नै बिदियावहाय दा बेखौ फुनानै गारहरसै बे बिगाबखौ बावनो गारबावगोन आरो नै हायाव माखासे रज'दों बेखौ लांसिगोन आं दा ओमफ्राय बेखौहाय हास'नानै होनोसै माखासे रज'देरजोब्बाय बेहाबो आरामसे हास'नांगौ हास'बाय बेखौ फुनानै गारहरबाय बेखौ ससे माबाबाय बस'नानै गारजोब्बाय आयौ गस्ला गानना फैबावबा हनै मालाबानो मैथा फोफिननोसै नै दायो खानानै लांखांबाय दंबावोसो नै मेरला बैयाव रज'जोब्बाय नै बानलु माबाया सिब्रुआ ओइ सिङाव सिब्रु नङादां नों गायनाय
आं गायफैनाय बिबार बारगासिनो बावसो गायस्लायनांगौ गायस्लायनांसिगौ सारनानै होसै दायो बेयावबो होदेरहरसैलां माखासे बेयाव हावासि जाफैबाय माबाया बानलुआ गायस्लायनांगौनो आरो बेखौ दिनै गायस्लायथ'ला एसे थांबावगोरथोंसै एसे जौबावगोरथोंसै खेबसेनो ज' गायस्लायसै आरोना मोनसे जायगा लानानै ओमफ्राय जाजोब्बाय आरोना बेवहाय जेबो खामानि गैला थाब बिहरनानै बिसोरखौ सब रिपर्ट खालामजोबनांगोन आरोना बे बस्थाया अखा नांबाय थानानै सुरिलांजोब्बायना ओंखायनो थाब बिहरनानै अनलाइनावहाय रिपर्ट खालामजोबसिगोन बेखौबो थांसै आरोना माने थांनो देलायनो थिनहरबाय दानथ्रासआ न'आव गैयामोन नालाय ओमफ्राय दायो देलायनोसै जोङो ओमफ्राय नै जोंहा न'आव जानो खाबाय माने बै माखासे ना कार्टुनखौहाय माबादोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय रज'नानै दंमोन लाफाजों लोगोसे ओमफ्राय दायो बेखौ खाना लाबोबाय बोथिसे जागौबाय स' दायो देलायनोसै जोङो खानाया आंनो गारियाव खेवलांसां देलायखांबाय नै रेडि खानायानो गल्ला गैथारला आंना एसेल'सै ओमफ्राय दायो गारियावहाय खेवलांसै साननानै फैबाय स्लाबलानो मालाय दानथ्रासा खानायखौ गारियाव खेवो खानाय खारलिखौ बिराद मोजां मोनो आङो दा सोंहैदोंमोन नै मोनफैनानै मानखो मोनमारादां ओमफ्राय नै माराम गारबोदोंमोन आरोना थिनालिसिमल' फैगोन होननानै मोनानो सेस आंहा नै थिनालिसिम माराम गारबोनाय जादों एकदम माबायाव मबाइलाव गोदान नुदों आरो नै माबा नांलाजोबनाय एकदम क'क्राझार मोनफैबाय फाइनालि मारामजोंनो फैबाय थाबायखौनो हाया नै बेहा मोनफैबाय दायो मारामजों फैबाय नालाय आइ हप बास रावबो सिनायनाय लोगो दा मोनदों माने लोगो मास्टार सब गासिबो रावबो लोगो दा मोनदों दिनै बरियाथार फ्रेसफोरा जानाय सिगां स' दायो दानथ्रासा ड्रेस लायदों आरोना गावनि थाखाय ओमफ्राय जोङो बिमार्टआव हाबबोदोंमोन ओमफ्राय आं भिडिअ बानायलायासै माराम खम नायो मानसिफोरा माराम फैबाय ओमफ्राय नै बिमार्टआवहाय दरनि पर्दा लानानै फैबाय आरोना माने एसे हलंगा हलंगि जादोंमोन ओमफ्रायो गेजेरावहाय बेलेग कालारखौ होनो होननानै जोङो बेलेग कालारखौ लानानै फैबाय दुइटा सिंग्रा जाबाय जोंहा गोदान फ्लेभार ट्राइ खालामनो नागिरदों आं भेनिलाखौल' साबसिन मोनो ओमफ्राय ट्राइ खालामनायखौ नायदो नैबेयाव नायनो दायो नै आं न' मोनफैबाय आरो ओमफ्राय आंनो सोरबा खान्थाल दोनफैबायना आंनि टेबोलावहाय सोर दोनफैदों दायो मिन्थिथ'ला बेखौ गाबोनसो मिन्थिगोन बाट थेंक इउ बे बोसोरावहाय जे माने खान्थाल मोनजाफेराखै आरो दिनैसिम माने आं बारा बुरजा जानोबो हाखाया ओमफ्राय नोंसोर नायदो नै मोननै मोनथाम नै बैसोआवबा बारा गैया आरोना ओमफ्रायो अमा बेदर लाबोदों मैथाजों संसै मुलिसो जागासिनो आङो ओमफ्राय मैथाखौसो मोनजागोन ना मोनजाया खान्थालानो बारा थावा ओमफ्राय बेखौहाय गाबोन जानोसै फुङावहाय दायो बे गेजेरावहाय हालाला जायोमोन नालाय ओमफ्राय जों पर्दा मोनसे लाबोदों ओमफ्राय बेखौहाय लागायखानोसै आरोना ओमफ्राय खुलिनांगौ माबा गैया बे मा होनोमोनलाय बिदिखौ साफ्रेग्राखौ मा होनोमोनलाय ड्राइभार ना मा बिदि गैया ओमफ्राय सिखाजोंसो नै बिराद टाइम लायोलै बिदियाबो दुखुनो होलाय नोंसिनि दायो साजायखांनानै खिथानोसै दे पर्दाखौ बिदिनो गोमोन उल्थासो होदों आरो सिङाव नेगेटिभना
सिगाङाव लाबोखानायखौ साबसिन नुदों ओमफ्राय कालार कम्बिनेसनखौ माबायदि नुदों जोब्बाय खेबनायाव लावथुबखौसोनो हारसिंनि माइ नङा रायजासिगोन दानद्रासनोबो जाबाय जानायाव दानद्रासनो खिथानो हाला रायजासिगोन ओंखायनो दोनथ'बाय गुमैखौ लेंहरना मारि होनसै दानद्रासा बेले बेजेथार होनखादोंमोन मानिलायासै दुगि दुगि रायजासिगोन दाना थ' दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय मुलि लोंसै माने मुलि लोंनो नागिरदों फर ए हेल्दि हार्टनि थाखायनो ओमफ्य आंनि हार्टआ मा जादों मिथिया फुल बडि चेकआपआवहाय डाक्टारा नायनानै सब मुलि हरदों आरो जाखांनायनि उनावनो मोननै दं मेडिकेल जासै बिराद गोथाव गोथाव बुस्थु बिराद मोनामो ओमफ्राय लोंनो हाया नोगोर मोनामखायो बोरैबाथार ओमफ्राय बुस्थुखौ दैजोंसो लोंजोबनांगौ दै नङाबानो जाया बेजों मुख्रासे मुलि आइयौ दानद्रासो नुहुरलायबाय मुख्रासे दै जौ गिसियानो जौ गिसिखा फिथाइ सामथाइ मोनामो आनारस नोगोर मोनामखायोलै दायो गय जानायनि फाला दायो गय जादों So guys, दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बहुत गोबावजों भिडिअ आपल'ड खालामदों थेवब्लाबो जोबजासिम नायबाय बिनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय रायलायबा आंना खुगाया ओरै ओरै गय गय थांबाय थायोब्रा इडिट खालामनाय टाइमावसो थाल मोनो आङो रायलायनायाव थाल मोना खालि खुगायाबो खौसे जायो मेगनाबो नायबाबो जाया थायो मानसिफ्रा बिदिनो जायोलै गासिबो पारफेक्ट जाया मानसिया थेंक इउ स' माच बाय बाय